अ दालायसो गाबाय हनै मानसि फैखो दालायखौलाय आंना नै फामलु थफाया न' वाल गुदियाव गिलुब बालु फिथाइ थायदों आंना फिसाजो गिदिरा खागासिनो नै बिराद गोबाव जाबाय फानलु बायिया न'निखौनो खायै खायै जागासिनो रायथायखायला आखायाव बेसेबां मोनखो ओइलाय हरैसो दंबावो मेरला बैथिं दं हनै फिथाइया आंनि फिसाजो गिदिर बियो बिलाइनो समायबाय गोसथोनाय दंना गैयाथाय दा बिदिनालाय गोसथोना थाजोबखायोलै मा बुंनो आरो जोंबा गोसथोनानै लालायदों ओइलाय बै फांसेयाव दङ हनै बै सानजा जिंनि फांसेयाव फिसाजो गिदिरसिन बियो आयै बाथ' बाफैदों हनै बाथ' आंनि न' खाथियाव आयै आंना हाग्राजोब नालाय न'आ गासिबो मेरला नै बाथ'आ फैगासिनो हनै बैलाय जाम्बि हनै ओइ बिफाङाव बैलाय र' मबाइलाव जुम खालामना देखायनां सिनाया बारा ओइलाय मासे बिलाइ बिलाइ बिरबोबावबाय बिलाइ नुबाय हाग्रा बारि नालाय ओइ हाग्रानि दाउ गिलुब बालु फैयो आरो आंना आयै था बागाना आंना बारजों बोरमाजों मोसौजों सेस दंस' मोनजागोना मोनजालालै एथ' खस्थ' गायनानै मैदेरफुला हले मोजां थाइबोहांबाय नै फिथाइया फांनै फांथाम लाइन लाइन र'लै मानो बिरलांखो अह बुरजा मोनथारबाय बांद्राय गोरलैखौ दाखाब्रा गोरा राबासो आलौवोना 8:15 नैबावबो फिसा फिसा दं सुजुमुखिया बिबार बारबाय फिथाइबो खावसे थायबाय जाबायबो जोब्बाय खावसे आरो बिबार बारफिनबावबाय आरो नैबे न' जोबना हरै गिदिं खननानै दंहैबावो बिफाङा बे गोरलैसोबो थाखा बै हरै सानजा जिङावलाय सानजा जिङाव हरै ओइलाय सानजा जिङाव दंथ' फिथाइ थाइनै गाहायाव थाइसे ओमफ्राय हा गुदियाव थाइसे दङ फानलु थफा होनो जोंथिं बेखौ फानलु थफा थाइथाम खाजायो ओमफ्राय बिजौनिया गिदिरा थाइसे खादो ओमफ्राय बेलेग खोला गाहाय दङ खोला वाल सेराव मोनसे ओमफ्राय गाहायथाराव मोनसे बे नों बोखारनायनि गाहाय गुदि थिंथाय औ बेनो मोनसे बेनाबो थाइसे खाजाबाय आरामसे बायनांलालाय सप्ता खनसेसोआ सोलिसैलाय ओइलाय हौ रौसुंथिं लायनो थांबावबाय एथिं देख दंबावो लोगोफोरना ओरै आयै लामाया माथो क्लससो ओरै दंबावो नै फानलु फिथाइ नै ओरैबो दंबावो बिफाङा बे गासैबो फानलु बिफांजोब ओइलाय खाबाय हनै बायबायदां बे थालिरजों बायदों दाख्लै थालिर बिफां बायनानै नैबेना सुजुमुखिया गोसोम गोसोम बै खाबाय थानाया मेरला दंबावो फिथाइया बिलाइ आरो नै बिलाइ नै मेरला फिथाइ दंबावो सप्ता खनसेनि बारासो थांसिगोन मेरला फिथाइ मोनबाय बैलाय बै गुदिनालाय थायाखै गाहायथारना बावबो फिथाइ थायोमोनथ' मेरला फिथाइ मोनबायलै लोगोफोर
होद आंना फिसाजो गिदिरा दा बांद्राय भिडिअ खालामबा रागा जोंगोनलै दोनथ'नोसै